खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया। भारताव कर'ना भाइरास एबा कभिड-19 जों गाग्लोबजानाय जिउ गोमानायनि सुबुं सानखो एसबिआइ बेंकआ आगु नोगोरारिनि थाखाय रां जमा दोननाय आरो दिहुननायनि थाखाय गोरलै राहा फोसावदों। दिनैनि मोनाबिलि समाव गोजोननि आलारि बाथि सावनो खावलायदों भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ। धेमाजि जिल्ला संखं हालामनि लाइमोनफोरनि गोरिब नखरनो रेशन रानना होनायनि दिनै ब्रैथि सान। दानिया फैदो आबुं रादाबाव। 5 एप्रिल खालारखालिसिम जोंनि भारतआव दासिम कर'ना भाइरास एबा कभिड-19 बेरामजों सा 75 सुबुङा जिउ गोमाबाय आरो गासै सा 3072 सुबुङा कभिड-19 बेरामजों मोगा-मोगि जानांगासिनो दं। बे जाथायखौ नुनानै भारतनि गाहाय मन्थ्रिया गासैबो नोगोरारिफोरखौ सांग्रां जानो गले गले खावलायहरदों। फारसेथिं आसामाव 5 एप्रिलनि 1 रिंगायाव आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटाराव टुइट खालामना फोरमायदों दि आसामाव निजामुद्दिनजों सोमोन्दो थानाय गासै सा 25 सुबुंनाव कर'ना भाइरासनि पजिटिभ मोननाय जादों। सुलु मोननाय बादिब्ला बे खेबाव कामरुप मेट्र', कामरुप आरो नगावनि अनगायै नर्थ लखिमपुरनिफ्रायबो कर'नानि पजिटिभ मोननाय जादों। दुलाराय भारतआव बावैसो सिगां 14 साननि लकडाउन होनायनि थाखाय गोबां थां-फै राहा गैयैनि जाउनाव गोबां आगु नोगोरारि एबा सिनियर सिटिजेनफोरनि थाखाय रां जमा दोननाय, दिहुननाय, चेकनिफ्राय रां जमा एबा दिहुननाय बायदि खामानियाव गोबां जेंना जानायनि थाखाय भारतनि स्टेट बेंक अफ इन्डिया मोनसे राहा फोसावदों दि जायफोर सुबुङा सिनियर सिटिजेनशिप बिथांमोना न'निफ्राय रां जमा, रां दिहुननाय, चेकबुक सिफायनाय बायदि खामानिखौ मावफुंनो हागोन होननानै फोसावनाय जादों। बे राहा लामाखौ मावफुंनो थाखाय फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम 1800-111-3 हेल्पलाइन नाम्बाराव कल खालामनानै मावफुंनो थाखाय फोरमायहरदों। 5 एप्रिल खालारखालि बावैसो सिगां भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ दुलाराय भारतनि नोगोरारिफोरखौ गोजोननि आलारि बाथि सावनो थाखाय बिथोन होनाय जादों। गाहायै बिथांनि बादिब्ला दिनैनि रबिबारनि मोनाबिलिनि 9 बाजिसिम गासैबो मोब्लिब एबा लाइटखौ अफ खालामनानै ममबाति, आलारि बाथि, टर्च लाइट बायदि फोजोंनो थाखाय खावलायनाय जादों। गुबैयै बिथांनि बादिब्ला जोंनि भारतआव कर'ना भाइरासनि थाखाय गोबाव समसिम लकडाउन जानायनि थाखाय जोंनि भारतआव गोजोननि आलारि बाथि सावनांगौ होननानै फोरमायनाय जादों। 4 एप्रिल खालारखालि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्टसापरि संखं हालामनि लाइमोनफोरनि गोब्राब नाजानायजों गोबाव समसिम कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन होनायनि थाखाय गोबां गामियारिफोरनाव जायफोर सुबुङा सानसे हाजिरा मावाबानो बोथिसे मोनजाया बैफोरबायदि सुबुंनो बिथांमोननि गोब्राब नाजानायजों रेशन रानना होनाय जादों। सुलु मोननाय बायदिब्ला बिथांमोना गोबां समनिफ्रायनो बे रेशनखौ रानना होबोनाय जादों। दिनै बिथांमोननि रेशन राननाया ब्रैथि सान। दानिया फै जों माखासे नुथाय नायदिनि। जिहेतु लकडाउन 21 सान होनाय जादोंमोन बे 21 सान होनाय साना दिनै 12 दिनसो जाबाय। बे 12 दिनाव जोंनि गोबां बिथोरिया ओनसोलफोर दं। बे बिथोरिया ओनसोलफ्राव गोबां जोंनि बर' सुबुं बा गुबुन अन्य सुबुंफ्राबो दुखिया अबस्थानि मानसिबो दं। बेयाव दिनै संखं इउथआ बिदिनो नायलायनानै बिजिरलायनानै जि हायो अनसुंथाइ होदों आरो बिनि सोमोन्दै मा फोरमायगोन रायजोनो? गिबियावनो आङो प्राइम 24 हेडलाइननि जानानै जेनेबा आङो बावहरग्रोनाय थाबाय। जोङो दा माने बे संखं इउथ क्लाबखौ जों ओरैबायदि साबायखर होनांगोन जे दा जोंनि बे इसेबां बिथोरिया जायगायावबो बिथांमोना एसे लामाफ्राबो मोजां नङा बिनि सायाव बेयाव फैनानै जे बेयाव बिथांमोना जोंनो गैथारि मानसिफोरनो जिथुनाखि एसे अनसुंथाइ बेखौ होनो हाफैदों। बिथांमोननिसिम
आङो जोबोद जोबोद साबायखर बावनाय थादों। 20 दिन बन्द जाना 12 दिनाव थांबाय बन्द जानाया जोंनि आरो बन्दआ थाबाय थागोन गासै 21 दिन बन्द होदों बे समाव जाहाथे जोंनि बिथोरिया ओनसोलनि रायजोफोरा हाजिरा मावनानै जाग्रा दङ बिथांमोना हाजिरा मावनो हायाखै मानो होनबा सरकारा बन होदों दा बे बन होनाय समाव जोंनि हाजिरा मावग्राफोरा हाजिरा मावनो हायैयाव आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि ओनसोलनि जिथुनाखि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना जाहाथे दुखिया रायजोफोरनो अनसुंथाइ होगोनखौ आं आसा फारिदों मानो होनोबा हाजिरा मावना जाग्राया सानसे हाजिरा मावाबानो मोनजाया दा बिथांमोना थांनो हाला जेरावबो हाजिरा मावनो हाला दा बेनि थाखायनो आं दैदेनगिरिफोरखौ गासैखौबो खावलायनो सानो जे थाथ' दे आबौमोन दे